बड'ल सोमावसारनायाव मुंख्लं जानाय एनडिएफबिनि नखरफोरा गावसिनि दाबिखौ थाबैनो मोनफुंनांगौनि थाखाय सरकारखौ खावलायबावदों। क'क्राझार चिरां आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुंख्लं नखरफोरा दिनै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खारगामि गावबुरा नब्लाङाव गावसिनि मोननांगौ मोनथायखौ लाना सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनो फैनाय माखासे सुबिदाखौ दिनैसिमबो मोनफुङैखौनो लानानै बे हाबाफारियाव सावरायलायनायनि गेजेरजों खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ गावसिनि दाबि आरो मुंख्लं नखरफोरनो जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनांगौनि थाखाय खावलायहरदों मुंख्लं नखरफोरा। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ हामबाय होनग्रोयो आरो लोगोसे नोंथांमोननि चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आं थोजासे साबायखर बावो। दिनैनि बे सावरायनायनि जाहोना जाहैबाय जोंहा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट जे बे मोनथाम डिस्ट्रिक्टजोंनो जोङो मोनसे मुंख्लं एनडिएफबि नखरनि जानानै सावरायदों आरो बे सावरायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंहा जे थांनाय फेब्रुवारि 3 तारिखआव बिटिसि गभर्नमेन्टआ जेरैनाखि सुक्तियाव दंखायो मुंख्लं एनडिएफबिफोरनो 5 लाख अनसुंथाइ रां होनाय। दा बे हिसाबै बिथांमोना थांनाय फेब्रुवारि 3 तारिखआव बिथांमोना गासै 193 व्यक्तिनो चेक होबाय आरो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ मुंख्लं नखरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे हिसाबैनो बे असिलाखौ लानानै जोङो दिनै बे क'क्राझार खारगामियाव गावबुरा एस'सियेसनाव जोङो मोनसे सावरायमेल जुथुमदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौनो गभर्नमेन्टआव मिथिहोनो लुबैदों जे जेखिनि जोंहा मोननांगौ माखासे दंबावो बांसिनानो दं जोंहा। दा बे मोननांगौ नखरफोरनो बिथांमोनहा माब्लासिमाव होगोन जोङो बेखौ रोखायै मिथिनो लुबैदों आरो दासिमाव बबे प्रसेसआव दङ जोङो बेखौनो गभर्नमेन्टखौ रोखा बुंजानो लुबैदों। दा जाय हक जोङो बिथांमोनखौ खावलायगोन आरो जोंनि खावलायनाया बेल' नङा जे अनसुंथाइ 5 लाखल' नङा। दा बिथांमोना जोंनो जेरैनाखि सुक्तियाव लिरखानाय दङ जे मुंख्लं नखरफोराव साख्रि होनायनि खोथा दङ आरो बे साख्रिखौबो बिथांमोना दिनैसिम सासेबो मुंख्लं नखराव होनो हायाखै। बिथांमोना बुंनानैल' दोनदों जे नोंथांमोननो जोङो माने एथ'जन जों साख्रि होगोन होननानै, नाथाय दिनै बिथांमोना मुंख्लं नखर हिसाबै सासेबो साख्रि होनो हायाखै। दा बिनिखायनो जों खावलायगोन बिथांमोनखौ जे स्टेट गभर्नमेन्टआनो जा बा बिटिआर गभर्नमेन्टआनो जा जिखिनि सार्कुलार होदों 4 ग्रेड आरो 3 ग्रेड दा बिनि गेजेरजों बिथांमोना जोंनि मुंख्लं नखराव जेरैखिबाबो सोसननानै होलांनांगौ। जोङो बेखौ मुंख्लं नखरनि जानानै बिथांमोननिसिम गुरै खावलायदों आरो जे बेल' नङा जे साख्रि मोननायानो जोबगोन बे नङा, जे मेन खोथाया जाहैबाय जोंहा बे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव जोंनि साफ्रोमबो मुंख्लं एनडिएफबि बिथांमोननि जे लुफुंनो गोनां खाम्फा गोसोखांथं बेखौ बिथांमोना बबे जायगायाव लुफुंगोन आरो माब्लासिमाव लुफुंगोन दा बे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिनैसिम रोखा नङा। बे जिनिसखौ बिथांमोना रोखा खालामनांगौ आरो खम समनि गेजेरावनो बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोननि हिसाबाव दा जोंनि मिथिनायाव एबा जोंनि माबायाव लिस्टआव दङ माने टटेल 3000निबो बारा दङ, 3445 आरो बिनि गेजेराव थांनाय 26 तारिखआव जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन जे 2001 जननो जोङो मार्च दाननि गेजेरावनो होजोबगोन होननानै। नाथाय बिथांनि बे 2000 सासेनो होनायनि बाथ्रा बुंनायनि गेजेरावबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मा खालामदों माने थांनाय फेब्रुवारि 3 तारिखआव बिथांमोना गासै 200 सासेनिमोन आरो 200 सासेनि गेजेराव बिथांमोना माने 8 जना जेनेबा सोरनिबा नामा डाबल जादों आरो सोरनिबा नामा मिलायाखै। बे हिसाबै बिथांमोना 200 सासेनि गेजेराव बिथांमोना 193खौ होदों आरो दा बिनि गेजेराव बे 3400 माबायावहाय बाखिया दंजोबो आरो दा बेनिखायनो जोङो माखासे दुखुनांथाव बाथ्रा दङ बेयाव। माने दुखुनांथाव बाथ्राया बेनो जायफ्रा मोन्दों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर होगोन आरो जायफ्रा मोनाखै बिनि थाखाय जोङो दुखु फोरमायगोन। मानो होनोब्ला माखासे नखरफ्रा ओरैबायदि जानानै दङ जे जायफोर मुंख्लं एनडिएफबि बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि पेरेन्टस बिथांमोना दिनैसिमाव माने नोरजिया जाबाय एबा बोरायबाय बुरिबाय
फ्राय माखासेया थैनानै थांबायानो जे फिसालानि अनसुंथाइखौ नेयैनो बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै आरो जायफोर दङ माखासे बिथांमोना ओरैबायदि नोरजिया जानानै दङ माने न'खराव जे रावबो बेहा फिसाबो गैला फिनो थाखाय बेहा सासेल' फिसामोन जाय फिसाया हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांबाय दा बिथांनि माने अनसुंथाइखौ नेनानैनो बिथांमोनहा दिनैसिमबो माने न'खराव सैनांनानै दङ बोराय बुरि जानानै दङ आरोखि बिथांमोनखौ नायनो थाखाय रावबो फिसाफ्रानो गैला बेबादि दुखुजनक माने जाथाय जानानै दं आरोखि दा बे हिसाबै जोङो सरकारखौ गुरैनो खावलायगोन हागौमानि बिथांमोना बे अनसुंथाइखौ थाबैनो खम समनि गेजेराव होजोबनांगौ बेखौ आं खावलायगोन आरो दा बाहाय जोंहा बुंनांगौआ बेखिनियानो माने जोंहा गोबां मुंख्लंफ्रा जोङो मोननांगौ माखासे रांफोरखौ दासिमबो जोंनि दानि खुंथायाव थानाय मानगोनां सारमोना दासिमबो होजोबाखै दा बिनि थाखायनो जोङो खुथारै बे सारमोनखौ जाहाथे थाबैनो बे मोननांगौ एक्स'निया नैबे 5 लाख रांखौ जाहाथे एसे थाबैनो होनो हायो दाख्लै गौरां कमप्लेक्सआव होदों दा बेफोरबायदिनो जाहाथे जोंनिखौबो एसे थाबैनो होनानै जाहाथे बयनिबो साननायफ्रा जाफुंजोबो दिनैहाय बे 5 लाख रांखौ नेनानै सोरबा बिमा सोरबा बिफाया मुंख्लं जालांबाय फिसानि नामै माबा मोनसे साननाय दंमोन बिसोरनि साननायफ्रा दिनै जाफुंनो हायासै दा आङो गोबां बाथ्राखौ बुंनो रोङा आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांनि न'खरावबो मुंख्लं दङ आंनियाबो फंबाय दङमोन ओरैनो बुद्धि बसुमतारी होनो जोंना गामिया बिसमुरि ओरै मानिकपुर होनो बेसेबां समाव मुंख्लं जादोंमोन बियो 2009 आव मुंख्लं जादों बेयाव बालुकजरायाव गावजानाय जादों आरो बेयो दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै मोनफुंनाय जायाखै सार मार्टियास माबायाथ' दङ जोङो थानायावबो गासिबो क्लियार खालामना लाखाजोब्बाय बे बुस्थुखौ आमगुरि एलेंमारिनि थानायाव बिदिनो गावसोर भेरिफिकेसन सहैबाय होननानै थानायाव रायलायबाय दाना जोंहाथ' फंबायनि जेबो पुलिस रिपर्टबो गैया आरो केस होनाय केस आमगुरि इउनिट बे इउनिट एबसुनि मानसिफ्राबो होनबाय केस दाहोथारसै केस होनो होननायखौ होहोआखैना ओमफ्राय दाना केस रिपर्ट बिबाय थायो होनबा जोंना मा जागोन बिदिया सोर मुंख्लं जानायमोन आंनि फंबाय प्रमद बरगयारि बेसेबां मारै जानाय 17 बोसोर जाबायमोन मानसिया आइ नदियाव बङाइगावआव कम्पिउटार क्लास लानो होननानै थांनायाव आइ नदियाव लाखिनानै बेलथिफोर बुथारदों आरो लाखिग्रा मानसिफोरखौबो मिथियो लोगो फैफानाय सासेखौ हगारहरदों सासेखौ जोंनिखौ लाखिदों मानसिया बिदिनो आफादनि मानसिफ्राबो मालाबा थाफैयो आरो खामानि थिनो फिसा फिसौ फाइनाल लिरखांबायमोन आरो मानो बेखार थाबाय थानो होननानै आरो बिसोरबो डिस्टार्ब जायो ओंखायनो बियो कम्पिउटार क्लास लानो होननानै थांदों सानैमोन सासेया साहानि सासेया जोंनि आमगुरि एलेंमारि बे आंनि फंबायानो आंनि फंबायसो बिमा बिफा रावबो गैला बिनानाव सासे दंमोन बेखौ हाबा हरबाय दाथ' बबि सासेल' दङ आंजों गैया बिब' फंबाय जों साथाममोन आरो लिस्टआ ओंखारदों लिस्टआबो थानायाव मोननै फैदों सानैनि बे माबानियानो आरो आफायाथ' आवगायावनो थैखानाय आफानि नामबो फैदों आरो उनाव मोनसेया आंनि नामबो दा बे फेरेंगा सारनाव हैनायासो फैखो ना गामिनिफ्राय लांनायासो फैखो जों बेखौ मिथिला आरो जायखिजाया असिया मोनसेखौ नोमफायाथ' थैखाबाय बेनिखौ दाननोसै होननानै आंनिखौ दोनदों सिगां जेबो बेबायदि राङारि अनसुंथाइ मोनफेराखै जेबो मोनफेराखै बिसोरो इउनिट एबसुनिफ्राय स्राद खुंनो होननानै 700 थाखा हैदों आरो बेफोर फैसाखौबो मानो हैखो जोंथ' बियाखैमोन मा सानाव फैदों 2003 27 जानुवारि समबार बारायाव फुंनि 8था टाइमाव लाखिदों बङाइगाव फैनायाव
নমস্কাৰ ছাৰ, মই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট। মোৰ হাজবেণ্ড আজি 2008 ছেপ্টেম্বৰ 18 তাৰিখত মানে Ndfb লৈ মানে উপহৰণ কৰি লৈছে আগতে, পিছততো আমাৰ উদাহৰণ কৰিছে, পিছত এই চিডলি থানাত কেছ দিয়া হৈছে, পিছত এইটো পোৱা নাই আৰু তাৰপিছত কেছ দিয়াৰ পিছত বহুত ধৰণৰ কিবা কিবি কৰিছে, ধৰ্ণা দিছে, ক'ত মিটিং কৰিছে, তথাপিও মই মোৰ হাজবেণ্ডক একো পোৱা নাই। মোৰ ল'ৰা ছোৱালী 3জন আছে, ল'ৰা এটা, ল'ৰাটো সৰু আছিলে ল'ৰাও। এতিয়া মই ঘৰ চলাবৰ কাৰণে কিমান দিগদাৰ হৈছে, ল'ৰা ছোৱালী 3জন লৈ এইটো বহুত কষ্ট পাই আছোঁ। চাকৰি নাই বাকৰি নাই, বহুত কষ্ট কৰি খাইছোঁ। এতিয়ালৈকে সা সন্তান একো পোৱাই নাই ছাৰ। মোৰ হাজবেণ্ড নাথাকিলে মই কেনেকৈ চলিম? এতিয়ালৈকে একো সুবিধা পোৱা নাই, টকা পইচা পোৱা নাই। কেছ দি আছোঁ, কেছো শেষ হোৱা নাই। বহুত এনেকৈ হৈ আহি আছে, টকা পইচা বহুত 2-3 লাখ মান গৈছে। এতিয়াও মই একো সা সুবিধাই পোৱা নাই। চাকৰি ল'ৰা ছোৱালী 2টা মেট্ৰিক পাছ কৰিছে, ল'ৰা এটা ছোৱালী এটা। সৰু ছোৱালীজনী এইবাৰ মেট্ৰিক দিছে। পিছত এতিয়াও মই চলিবৰ কাৰণে বহুত কষ্ট পাই আছোঁ। ল'ৰাটোও সৰু আছে, ল'ৰাটো এতিয়া বাহিৰত কাম কৰিহে মই কোনোমতে চলি আছোঁ। বহুত এনেকৈ চৰকাৰৰ টকা পোৱা নাই ছাৰ, এতিয়ালৈকে একো পোৱা নাই। বহুত আহি আছে, এতিয়া আহি থানাত লিষ্ট চলাইছে, লিষ্ট আহিছে, তথাপিও লিষ্টৰ পৰা ইহঁতে থানাৰ পৰা ডকুমেণ্টছ খুজিছে, এইবিলাক জমা দিছোঁ। এতিয়ালৈকে কোনো সা সুবিধা পোৱা নাই। ফাৰ্ষ্ট কিস্তি পাইছে, আমি কেনেকৈ চলিম? ল'ৰা এটা আছে, ল'ৰাও এইটো পঢ়া শুনা নষ্ট কৰিছে, এইটো বাহিৰত থাকে। এতিয়া মই অকলে ঘৰ চলাব লাগে, কোনো কষ্ট কৰি চলাই আছে। ছোৱালী ল'ৰাক একো পঢ়াব নোৱাৰিলোঁ মই দেউতা নাথাকাৰ কাৰণে। দেউতাৰ এতিয়া সাহাৰ্য দিব বুলি কোৱা নাই, দিব বুলি কৈছে। কেছ খেলি আছে, কেছ দিয়া হৈছিল, কেছ দিয়াৰ পিছতো এতিয়াও একো সা সুবিধাই দিয়া নাই মইতো একো পোৱাই নাই। আৰু সিহঁতে তাৰ পৰা লিষ্ট আহে, লিষ্ট আহিলে পাব বুলি কৈছে। এতিয়ালৈকে লিষ্টত আছে ছাৰ, লিষ্টত আছে। আমাৰতো আমগুৰি থানা পৰে, চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট আমগুৰি থানা, আমগুৰি বালাগাৰী। তাৰপিছত তাৰ পৰা এতিয়া থানাত ছাৰে মাতিছে এদিন, পিছত আপোনালোকৰ লিষ্টটো কোনে লৈছে বুলি কৈছে। পিছত মই কৈছোঁ যে আমাৰ পাৰ্টিৰ মানুহে লৈ গৈছে, আমাৰ ঘৰত গৈ পেলাই পাৰ্টিৰ মানুহ লৈ গৈছে। পিছত পাৰ্টিৰ মানুহ লৈ পেলাই সিহঁতক জমা দিছে আৰু ছাৰহঁতক কৈছোঁ। পিছত মোৰ LIC আছিলে 2টা, এই LICটো মই এতিয়ালৈকে উঠাব পৰা নাই। মানে তেওঁৰ নামতে আছিল, মই নমনি। তাৰপিছত এতিয়া যদি ছাৰ নহ'লে ডেথ চাৰ্টিফিকেট নহ'লে LICৰ টকাও নাপাওঁ মই। মোৰ LICৰ টকাও আছিলে অলপ 3-4 লাখ মান, এইটোও মই পোৱা নাই। আকৌ আৰু নিজৰ কেছ কৰা মানুহজন মৰিছে, এইটোতো মই আৰু একো পোৱাই নাই। এতিয়ালৈকে মই 4 আনাও পইচা পোৱা নাই। ল'ৰা ছোৱালীক লৈ বহুত কষ্ট কৰি খাই আছোঁ, এতিয়াও বহুত কষ্ট পাই আছোঁ। এনে অলপ মাটি আছে, ইয়াৰ লগত থুলমূল কৰি হাজিৰা চাজিৰা এনেকৈ কৰি খাওঁ, কিন্তু মই একো সা সুবিধা পোৱা নাই। আৰু আমিতো পাবই লাগে, মোৰ ল'ৰা ছোৱালীকতো কিবা এটা সৰু সুৰা চাকৰি দিব লাগিছিল, এইটো কৈছিলে আগতে। পিছত চৰকাৰৰ পৰা কৈছিলে মানে ধৰ্ণা দিয়া সময়ত কিবা এটা সুবিধা দিম বুলি, কিন্তু এতিয়ালৈকে একো সা সুবিধা পোৱা হোৱা নাই। মোৰ নাম বাসন্তী কেरकेटा, মোৰ স্বামীৰ নাম আছিল চিৰু केरकेटा। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बड' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिंग सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्टोरनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनलड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।